खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। थामथि खोलोबनि बिसायख'थिनि थाखाय मैया बिपिएफ, इउपिपिएल आरो माखासे उदां बिजाथिफोरा नमिनेसनखौ गथायबाय। 30 नं सानजा क'क्राझार बियाबनिफ्राय बिपिएफनिफ्राय प्रमिला रानी ब्रह्म आरो इउपिपिएलनिफ्राय लरेन्स इस्लारि। 31 नं सिडली बियाबनिफ्राय बिपिएफनि चन्दन ब्रह्म आरो इउपिपिएलनिफ्राय जयन्त बसुमतारी। बिथांमोननि अनगायैबो उदां बिजाथि महरै जिसया समफ्रमारि बिथांमोनहा नमिनेसनखौ गथायबाय। 33 नं बिजनी बियाबाव इउपिपिएल दोलोनिफ्राय फनिन बर' आरो आसाम जातीय परिषदनिफ्राय रुपम कुमार दास। 29 नं सोनाब क'क्राझार बियाबनिफ्राय बिपिएफनिफ्राय रबिराम नार्जारी आरो इउपिपिएलनिफ्राय मनरन्जन ब्रह्म। 28 नं गसाइगाव बियाबनिफ्राय बिपिएफनिफ्राय माजेन्द्र नार्जारी आरो इउपिपिएलनिफ्राय समनाथ नार्जारी। 62 नं बरमा बियाबनिफ्राय बिपिएफनिफ्राय प्रबिन बर'। 63 नं चापागुरि बियाबनिफ्राय बिपिएफनि हितेश बसुमतारी, रायजो दलनिफ्राय सुजन दास बिथांमोनहा मैया नमिनेसनखौ गथायबाय। 52 नं तामुलपुर बियाबनिफ्राय बिपिएफनिफ्राय रामदास बसुमतारी, उदां बिजाथि केशव राजबंशी आरो रामचरण डेका बिथांमोनहा मैया नमिनेसनखौ गथायबाय। मख'नो गोनांदि थामथि खोलोबनि थाखाय बिजाथिलाइ एबा नमिनेसन गथायनायनि जोबथा साना 19 मार्च अदेबानि दिनै आरो सोरबा बिजाथिया नमिनेसन बोखारफिननो लुबैयोब्ला 22 मार्चसिमनि गेजेराव बोखारफिननो हागोन। रङियानि एडिशनेल एसपि आरो एसडिपिअनि मोनसे हान्जाया गोलाव समनिफ्रायनो नागिरजानाय डाकाति सानफर आलीखौ हमनो हाबाय। डाकाति सानफर आलीखौ आसाम पुलिसआ सासे मानसिखौ गावथारनायनि दायाव नागिरगासिनो दंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला सानफर आलीया थांनाय 14 मार्चआव बुलद हाजोआव सासे मानसिखौ गावथारदोंमोन आरो सासेखौ जोखोम खालामदोंमोन। दा पुलिसफोरा सानफर आलीखौ हमनो हाबाय आरो सोंनाय फिननाय लानायाव बेनिफ्राय गंसे पिस्तलजों लोगोसे गोबां गुलि हमनो हादों। बे केसआव पुलिसआ दा नायबिजिरनाय खामानिखौ मावगासिनो दङ। बिसायख'थिनि थाखाय नमिनेसन गथायनो थांनायावनो दोलोनि मददगिरिफोरानो गावसोरनि बिजाथिनि सायाव गाग्लोबदों आरो बिजाथिया खुनुरुखुमैसो जिउ रैखा मोननो हादों। बे जाथाया सेंगा बियाबनि कंग्रेसनि बिजाथि शुकुर आली आहमेद बिथाङा बिजाथिलाइ गथायनो थांनायावनो जादों। बिजाथिलाइ गथायनो थाखाय बरपेटासिम फैबाय थानाय समावनो लामायावनो दोलोनिनो मददगिरिफ्रा सेंगा बियाबनि बिजाथि शुकुर आली आहमेद गाखोनाय जिपसि गारिखौ थेर बेथेर खालामनानै लामानिफ्राय हाखर फारसे नारख्लायहरदों। उनाव जाथाय जानाय जायगायाव पुलिस सौफैनानैसो शुकुर आली आहमेदा जिउ रैखा मोननो हादों। जाथाय जानायनि सायाव शुकुर आली आहमेदनि मददगिरिफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला बिजाथिलाइ गथायनो थाखाय गासै 5,000 सुबुंफोरा बाइकजों फैदोंमोन आरो साफ्रोमनोबो बाइकनि थाव आरो जानाय लोंनायनि थाखाय 500 रां होनायनि खोथा होदोंमोन। नाथाय बे 500 रांखौ सा 100नोल' होदों आरो गुबुन मददगिरिफोरनो होआखैमोन, जायनि थाखाय मददगिरिफोरानो गावसोरनिनो बिजाथिनि सायाव गाग्लोबदों। मैयानि समाव शुकुर आली आहमेद बिथाङा बिजाथिलाइबो गथायनो हायासै, मानोना बिजाथिलाइ होनो फैनाय समावनो बिथां गाखोनाय जिपसि गारिखौ थेर बेथेर खालामदों। लोगोसे दोलोनि गेजेरावनो दुंहाव थासारिया सोमजिदों। खमलायनाय एबा रेसलिं बादायलायनायाव 1 पइन्टनि थाखाय जेननायखौ सहायनो हायैनि थाखायनो गावनि आगोमा जिउखौ फोजोबस्रांनानै लाबाय रितिका फगाटआ। बिथाङा 17 बोसोर बैसोनिमोन। थांनाय 12निफ्राय 14 मार्चआव भारतपुराव जानाय स्टेट लेभेल साब जुनियर वमेन एन्ड मेन रेसलिं बादायलायनायाव बिथां रितिका फगाटआ 1 पइन्टनि थाखाय फाइनालाव जेननो गोनां जादोंमोन। बे गेलेनायाव जेननायनि थाखायनो सहायनो हायैयाव गावनि जिउखौ फोजोबस्रांनानै लादों जानो हागौ होननानै मिथिहोदों। लोगोसे पुलिसआ बे केसआव दा नायबिजिरनाय खामानिखौ मावगासिनो दङ। मख'नो गोनांदि रितिका फगाटआ भारतनि मुंदांखा खमलायग्रा गीता आरो बबिता फगाटनि बिबथैनि फिसाजोमोन। खमलायग्रा गीता आरो बबितानि जिउ जारिमिनखौ बलिउडनि मुंदांखा सावथुन दंगलआवबो दिन्थिनाय जादोंमोन। मुंदांखा खमलायग्रा गीता फगाटआनो भारतनि गिबिसिन आइजो जाय खमलायनाय बादायलायनायनि थाखाय 2010 मायथाइयाव जानाय कमनवेल्थ गेम्सआव सनानि मेडेलखौ लाबोनो हादोंमोन। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो, जाहाथे गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो।
थामथि खोलोबनि बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय गोबां बिजाथिफोरानो मैया बिजाथिलाइखौ गथायबाय। UPPL आरो BPF मोन्नैबो हान्जाखौनो गोख्रोङै राजखान्थि दावहायाव बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। नाथाय राजखान्थि दावहायाव सोरनि जेननाय आरो सोरनि देरहानाया जागोन। बिसायख'थिनि दावहायाव देरहानाय आरो जेननायनि सायाव 31 नं सिदली बियाबनि UPPLनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा बुंथिदों दि 31 नं सिदली बियाबाव जाय थांनाय 15 बोसोरनिफ्रायनो MLA आरो मन्थ्रि जाबोनानै गोबां मोजां बिबान मोनबोदों, जेरै टुरिजम, PNRD आरो ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्ट। बेफोर डिपार्टमेन्टआव लाइमोनफोरखौ सोनो हागौमोन, नाथाय सोआखै आरो ओनसोलाव जेरैबायदि जौगानायनि खामानि मावनांगौमोन बेफोरबायदि मावाखै, जेरै देहा सावस्रिनि बिथिङाव आरो फरायसालिफोरखौ सोरखारि थिसनलाइ होनायनि बिथिङाव उन जानानै थाबोदों। बेनि थाखायनो 31 नं सिदली बियाबाव UPPLनो भट होनानै देरहाहोगोन होननानै बुंथिदों जयन्त बसुमतारी बिथाङा। बेराफारसेथिं बिथां जयन्त बसुमतारीनि हेंथायै 31 नं सिदली बियाबनिफ्राय थामथि खेबनि थाखाय MLA आरो मन्थ्रि जानो हानाय चन्दन ब्रह्म बिथाङा गसंदों। बिथाङा बुंथिदों दि UPPL हान्जाया BPF सोरखारा जेबो मावाखै होननानै खनले दाय होबोबाय थादों। नाथाय BPF हान्जाया जेबो खामानि मावाखैब्ला चिरां मुंनि जिल्ला, बाक्सा जिल्ला, उदालगुरि जिल्लाजों लोगोसे काजलगाव डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टारखौ सोर जोनोम होदों होननानै उल्थायै सोंथि खालामफिनदों आरो बेफोर जिल्लाफोर आरो मावख'खौ BPF हान्जायानो जोनोम होदों होननानैबो बुंथिदों बिथां चन्दन ब्रह्मआ। बेनि अनगायैबो रायजो राजाफोरनि मददजोंनो 31 नं सिदलीयाव थामथि खेबनि थाखाय MLA आरो मन्थ्रि देरहाबोदों। बे बाराव महाजोतजों आखाइ हमनायाव कंग्रेस आरो AIUDFनि मददगिरिफोराबो बिथांनोनो भट होगोन। बेनिखायनो 31 नं सिदली बियाबाव बिथाङानो फिन देरहाफिनगोन होननानै बुंथिदों बिथां चन्दन ब्रह्मआ। गुबुन फारसेथिं 30 नं सानजा क'क्राझारनि UPPLनि बिजाथि लरेन्स इस्लारि बिथाङा बुंथिदों दि बिटिआर गोरोबथानि उनाव UPPL, BJP आरो GSP सोरखार दानायनि उनावनो बिटिआर ओनसोलाव गासैबो हारि माहारिखौ लाफानानै गोजोन आरो जौगानायनि खामानि मावनो थाखाय नाजागासिनो दङ। बिनि थाखायनो गासैबो बिथांनोनो भट होगोन आरो बिथाङानो देरहासारगोन होननानै बुंथिदों बिथां लरेन्स इस्लारिया। बिथां लरेन्स इस्लारिनि हेंथायै गसंदों BPF हान्जानिफ्राय प्रमिला रानी ब्रह्म, जाय 6थि खेब MLA देरहाबोदों आरो मन्थ्रि जानो हादों। बिथाङा बुंथिदों दि जायनाखि 6थि खेब रायजो राजाफोरा मोजां मोननानै बिथांखौ मदद होबोदों आरो बे बारावबो रायजो राजाफोरा बिथांखौनो देरहाहोनो थाखाय खोथा होदों। बेनि थाखायनो रायजो राजाफोरनि सायाव फोथायनाय दङ होननानैबो बुंथिदों बिथां प्रमिला रानी ब्रह्मआ। बिथांमोननि अनगायैबो 29 नं सोनाब क'क्राझाराव UPPLनिफ्राय मनरन्जन ब्रह्म बिथांनि हेंथायै BPFनिफ्राय रबिराम नार्जारी बिथाङा गेलेगोन। मनरन्जन ब्रह्म बिथाङा बुंथिदों दि बिथाङा सासे फालांगिरि, बेनिखायनो रायजोनि जौगानायनि थाखाय खामानि मावनो थाखाय साबसिन हागोन आरो रायजोफोरा मदद होनानै देरहाहोगोन होननानैबो बुंथिदों मनरन्जन ब्रह्म बिथाङा। गुबुन फारसेथिं BPFनि रबिराम नार्जारी बिथाङा बुंथिदों दि मनरन्जन ब्रह्मआ सासे गोदान मानसि, जाय UPPL दोलोजों जेबो सोमोन्दो गैयै सासे फालांगिरिमोन। बेनिफ्रायनो मिथिनो हायो रबिराम नार्जारीजों जुजिनो हानाय रावबो बिजाथि UPPLआ नागिरनानै मोनाखै होननानै बुंथिनायजों लोगोसे BPFनिफ्राय रबिराम नार्जारी बिथाङानो देरहागोन होननानैबो बुंथिदों बिथाङा। नोंथाङा दानिया भटार कार्डखौ फन आरो कम्पिउटाराव डाउनलड खालामनानै लानो हासिगोन। इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया 25 जानुवारि नेशनेल भटार्स डेआव E-एपिक इलेक्ट्रनिक इलेक्टोरेल फट' आइडेन्टिटि कार्ड प्रग्रामखौ बेखेवदोंमोन। बे प्रग्रामनि गेजेरजोंनो इलेक्ट्रनिक भटार कार्डखौ मबाइल आरो कम्पिउटाराव डाउनलड खालामनो हासिगोन आरो गोनांथि जायोब्ला प्रिन्ट आउटबो खालामनानै लानो हागोन। फैगौ आसाम बिधानसभा बिसायख'थियावबो नोंथाङा बे इलेक्ट्रनिक एबा डिजिटेल भटार कार्डखौ बाहायनो हागोन। मख'नो गोनांदि नोंथाङा माब्लाबा समाव भटार ID लांफानो बावोब्ला बे प्रग्रामनि गेजेरजों नोंथाङा जेरावखि थाया मानो आरो जेब्लाखि जाया मानो मबाइल आरो कम्पिउटाराव E-एपिक एबा डिजिटेल भटार कार्डखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन। E-एपिक एबा डिजिटेल भटार कार्डखौ डाउनलड खालामनो थाखाय डेस्क्रिप्शनाव होनाय लिंकनिफ्राय एबा भटार हेल्पलाइन मबाइल एपनि गेजेरजों डाउनलड खालामनो हागोन। बाक्सा जिल्ला BTD जार्नालिस्ट एस'सिएशन आरो रटारि क्लाब गुवाहाटीनि बानजायनायाव फैगौ मार्चनि 21 खालाराव जिल्लानि भारत भुटान सिमना सेराव थानाय सुबनखाता गोजौ फरायसालियाव सानसेनि हाबाफारिजों बेसेन नाङै मेगन फाहामथाय आरो सा 400नि बांसिन फरायसुलिफोरनो बेसेन नाङाजासे सेनिटारि पेड राननाय हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियाव गोबां मेगननि डाक्टारफोरा बाहागो लानायजों लोगोसे हिन्जावसाफोरनि बायदि देहायारि जेंनाफोरनि सायाव गुवारै सोलोंथाय होनाय जागोन। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।